Hello guys. Nih das ist gerade guys beras labai. Das ist gerade माने almost time ada 4:30 ओमफ्राय जोंनि टारगेटआ बेलेग मोनसे टारगेट लादों ओमफ्राय दा नोंथांमोना मिथिलांगोन आं दासो सिखारदों ओमफ्राय ब्रास लासोना लानोसै स्रां दाबो खोमसिहायनो दं गाइस नै पुरा खोमसि आं नै लाइट साइड लगायना लादों ना गाइस इयाव दं तो गाइस टाइम लांसिगोन जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों एसे जोंनिफ्राय एसे गोजान जायो मोनसे मन्दिर ओमफ्राय नोंथांमोना मिथिलांबाय थागोन थाम्बनेल आरो टाइटेलाव थांना नायनानै नोंथांमोना एसे मिथिखागोन अलमोस्ट अब्लाबो जायखिजाया So welcome back to my DS vlog channel. Hope guys all are fine. आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दं. And okay guys जों दा थांनो ओंखारनो आथुमाथु जानानै दा सिखारबायानो ओमफ्राय जों दा 5:30 सोआव थांसै ओमफ्राय आं दा 4:30 जाबाय ओमफ्राय आं दा ब्रास सुना लानानै दुगैनानै फ्रेस जानानै ओमफ्राय दा थांनायाव लोगो मोनगोन माना जेनेबा guys ओंखारबोबाय जों दा ओमफ्राय जास्ट ओंखारबोबायल' ओमफ्राय दा होलांसै टारगेटथ' ओरैमोन थाम्बनेल टाइटेल हमनो हागोन ओमफ्राय दा ओंखारबोबाय दं ओमफ्राय दा फुंनि मर्निंआव ओंखारबाय नालाय बारा मानसिबो गैया लामायावबो फुरि क्लियार बिन्दास दा थांबाय था स' गाइस दा थांनाया एसे गोजान जागोन नालाय लामायाथ' बाइक गोजाननिफ्राय फैनाया ओमफ्राय जों दा थाव फिउ लाब खालामना लाग्रोनोसै डिपुआव लागै थांग्रोनि ओमफ्राय नायलांदे जोंनाव टाउन थांनाय लामायाव इखिनि ससे लामाखौ बम हिट नांहोलै आयु बिफाङा नै ससे एसे थाबबावबाय बिफाजोंबो जोंबो दं नालाय पेट्रल पाम्पआव दिनै खालि नैयाव सिख्लाफोरा फट' लासै आरो बाइकफोरखौ सोरबा सेंग्राफोरा रिल्स खालामगोन आरो माने टेस्ट दिनैसिम फट'आनो लाफेरनाय गैया आं नैयाव So guys जों दा नै फ्रि वाला खालामना लाबाय ओजों सोगासिनो दाबो सोलिगासिनो ओमफ्राय दा डाइरेक्ट होलांसै तामुलपुरनिफ्रायथ' मिथिखागोन नोंसोरो दा जों हबाव थांदों एसे थरमखादों नोंसोरबो दा ओमफ्राय आं दा शेयार खालामथ'वाखै दा नुलांबाय थागोन गाइस ओमफ्राय जों तामुलपुर मोननानै जोंनि आनैनि फिसाला सासे इबो थांगोन ओमफ्राय इखौ दा जों पिकआप खालामहैनोसै एबा गाज्रि ब्रादार ओमफ्राय जों ब्रादार खाथाम फैखाबाय रियेल ब्रादार गाज्रि ब्रादार आरो आंनि सासे इबो गाज्रि ब्रादार जों होलांसै जमानो उदालगुरि होलांसै डाइरेक्ट ना माने थ'दे लामा थांनानै होलायबाय अखाया नै फिसा बारा गोसा नङा थेवबो बैसागो टाइममोन नालाय ग्रिन हेभि जाखाबाय बोथोरफ्रा नै बिफांफोराव वाव जों मोनसिगोन ओमफ्राय लेट्स स्टार्ट दा बांद्राय एमान माबा नङा जोंनिफ्राय टटेल 100 जायो खोमा उदालगुरियाव ना 100 जानांगौ तामुलपुर ससे मोनहैसिगोन बांद्राय गोजान नंला तामुलपुर मोननो ओमफ्राय जों तामुलपुर डाइरेक्ट नागारजुलि होलांसै ओमफ्राय उदालगुरि डाइरेक्ट लकेसन नै अलमस्ट मोनफैबाय जों दा जों तामुलपुर मोनबाय ओमफ्राय जों दा मेक्सिमाम जों मिडल पइन्टआव दं आरो ना नैखिनि भिउखौ नायनानै आलदाखा एकदम आरो नाइट टाइमाव नैफोर लाइटफोरा जोंजोबा बिनांखायो आरो ना आयौ होबायल' थायो ब्रां ल' होनलाय स' नै मोनफैबाय दा जोङो ओजों सिदा थांथ'ला जों लामाया बिराद खाथिया जों थांसै राइट टार्न अके गाइस दा जों थांबाथाय डाइरेक्ट माबाखौ मोनहैगोन आरो ओमफ्राय दा जोंबा बारस'नाय जाखायो जोंनि मोनसे फायदाखा दा जों होलांखानोसै स' गाइस जों दा नै ब्रादारखौ एसे पिकआप खालामनो फैग्रोदों ससे मोनसिगोन नोंसिनि न' ओमफ्राय दा इखौ लानानै डाइरेक्ट होलांसै ओरै बारस'नाय जाखायो नालाय ओमफ्राय जोंथ' आं दहायनो बुंखादोंमोन लामायाबो गोबां गाज्रिखा दा इखिजाबो एसे गारि खारबाय थायो नालाय एसे माबा जाहांबाय ओमफ्राय दा जों इखौनो लाना डाइरेक्ट होलांसै ओइ ससेयाव एसे थांबावनांगौ स' नै ब्रादार्स आस्लामि Yes, Danap. Vamos. Iki tang no. Ultra जाबाय जोंना फैनाया जोङो
ओरै मोनसे उल्था गिदिं गारफिनबाय थेवबो मोनबाय आरो बारा गोजान गैला नै सुख्लाय मोनबाय दा हेलौ गाइस नै दासो नै नावकाटा बारबाय र' ओमफ्राय जों दा थांनो गोनाङा हिरिम्बा बाथौफुरि आं दा खोन्थाबाय ओमफ्राय मोनथिगोन जों बारा गोजान गैला ससे मेक्सिमाम थांबावनांगौबा 10 किल'मिटारफोर थांबावनांगो ओमफ्राय जों मोनफैबायानो दा नै दिपआव दं ओमफ्राय दिपआव बिसोरो एसे माबा जाहैदों बाहेरायाव थांनो ओमफ्राय दा आं हारसिं दं गाइसेयाव दा गरमाव अयथासार उदै साजोब्बाय आंखो लामायाबो ओरैबायदि लेथ्रा ना होननो नांखाया गाइस नै दा आङो जों दिपआव लाखिना दंथ'यो समान फैबाय गाइस जोङो फाइनालि दासो माबानानै जोंना दिनै लकेसना थगाय जाबाय थादों ओमफ्राय दासो फाइनालि गाइस मोनफैबाय जों ओमफ्राय जों आदामोन दं थ' थांग्रोनोसै फौजि मिस्टार फौजि वेलकाम टु हिरिम्बा बाथौ थानसालि हाबजेननोसै फार्स्ट टाइम गाइस आं मोनसे एक्सपर्ट याव जिंखिजा फैफेरदोंमोन खिन्थु हाबफेराखैमोन आयौ बम गिदिरानो मोजां दै फख्रि दं खुलुमग्रा मन्दिरा बेनो जोंनि बाथौ थानसालि कटकटिनि गाहाय जालांबाय माथो दैया हेल' गाइस नै दा जों खुलुमखांबाय ओमफ्राय आदामोन दं इयाव ओमफ्राय जों दा थांनोसै जोब्बाय इयाव ओमफ्राय स' जों दा ओंखारलांखानोसै डाइरेक्ट ओमफ्राय मोननैसो फट' लानोसै बाहेराव गेटफोराव ओमफ्राय थांनायनि थाखाय फट' लानानै डाइरेक्ट न'आव थांखानोसै आरोना दा भिडिअखौ आं बेखिनियावनो खालामथ'नोसै नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड सापर्ट खालामबानो जाबाय आरोना दे बाय